गोब्राब बेरामाव गोग्लैना राहा गोथे जादों चिरां जिल्लानि थाइखाजरा VCDCनि सिङाव थानाय थंसिदाङि गामिनि मुस्रिमा गान्थुरि नार्जारिया। चिरां जिल्लानि थाइखाजरा VCDCनि सिङाव थानाय थंसिदाङि गामिनि थागिबि मुस्रि मिहि नार्जारिनि अनजालि बिसि मुस्रिमा गान्थुरि नार्जारिनि देहाया 3 दान सिगांनिफ्रायनो गोजोन गैयै जानानै दङ। नखरनि रांखान्थि हालोदा गाज्रि जानायलाय गोजौ थाखोनि फाहामथाय लानो हायाखै दिनैसिम। बेनिखायनो गामिनि दैदेनगिरिफोरा खौरां हरनायलाय दिनै थाइखाजरा VCDC, थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गामिनि सुबुंफोरा मुस्रिमा गान्थुरि नार्जारिनि देहा हालोदखौ सुलाद लाहैयो आरो राङारि अनसुंथाइ होबोयो मोजां फाहामथाय लानो थाखाय। बेराफारसे बेमारि मुस्रिमा गान्थुरिया गावखौ नायफैनानै राङारि अनसुंथाइ होफैनायखौ गोजोननाय फोरमायदों आरो गावनि देहाखौ गोजौ थाखोनि फाहामथाय लानो थाखाय सरकारनिसिम मदद हास्थायदों। उदैयानो ओरै नारखो जिरायनो हाया, ओरै नारखोजोबो गासिबो। माबानिफ्राय जाया सिगांनिफ्रायनो ख्रु ओरैनो लानानै फाथो फैसा दांबाय खामब्ला, ओमफ्राय ओरैनो फाथो दांखांनायजों लोगोसे बारा जाबाय। नै दा बारा जानाया मास मोनसे जाथारबाय आरो फैसानो थाइसेबो गैया, माजों खालामनो। ओरैनो सानसुफोर डक्टरनाव ओरैनो फिसा फिसौ ओरैनो बिराद लायनानै जाफैबाय, ओरैनो बारासो जाबोलायबाय। जायबो गाहाय बेबो मोसौ जानानै दाफनानै लोरिनानै खामलाखौनो मावनोनो हायाखै। फैसानो गैया, ओरैनो थाइसे थाइनै ओरैनो खम सम मुलि लायनानै जाफैबाय, जाया। दा देहा बे उदै मोजां जाबानो जागौ, बे उदैयानो नारख्रियो, जिरायनोनो हाया। ओंखामफोर जानो हागोन ना हाया? ओंखामा ओरैनो दाख्लैफोर माइदि फाल साननै गाहाम जायाखैमोन, नैबेर अखा गोजोननाय थाबाय। जा एसे एनै होलांदों बेखौनो मोजां मोनबाय, बेजोंनो बिसिनि मुलि जानोसै, नायजानोसै। मा बुंनो सानो सरकारनिसिम? गावनि देहाखौ नायजानो एसेसो मोनोबा मोजां जाबावगौमोन। बेखिनि थाखाजोंथ' डक्टरनाव हाबजाया नालाय, सिकित्सा खालामजाया। डक्टरनाव हाबोबा बेसेबां थाखा नांगौ। दिनैनि बे दिनाव जोङो थारमाने 5,000खौ जों गामि हिसाबै जों होग्रोनाय जागोन। बिनि गेजेराव माबा मोनसे बिथिखम जायोबा रायलायनायनि गेजेरजों उनावहाय माबा मोनसे जाबावगोन, आं बेखौ मिजिंथिनानै गामिनि गावबुरा हिसाबै गामिनिफ्रायनो जोङो रायलायनायनि गेजेरजों 5,000खौ होलायनाय जाथोंसै होननानै बुंनाय हिसाबै दा रायजो राजाया आंनो 5,000 आखायाव जगायनानै होदों। दा आं बेखौनो बे बेमार मुलि एसे एनै बायनानै जाग्रोनो थाखाय आं 5,000खौ बे बेमारिनि मुङाव मादैनि नामाव आङो बे 5,000खौ होनाय जासिगोन आरो जोंनि गामिनि हिसाबै। आरो बेजों लोगोसे आं खावलायनो थाबाय, अननानै सोरबा बिथांमोना जिखि पार्टिसिपेट जानानै फैया मानो, बे मादैनि जिउआ मोजाङै मोजां सिगांनि बायदि थांनानै थाथों। बे हिसाबै जा एसे हायो लाजिया फांजिया 10-20 होलांनानै बे मादैनि जिउखौ डाक्टार बेफोरबायदिनो नायलायनायनि मुलि दावलि बायनानै जानायनि थाखाय एसे सहाय होलांगोन होननानै दहाय चेयारमेन सारा बुंलांनाय बायदि सोरबा अननानै 10-20 थाखाबाबो होलांनो हागोन, बेखौ आङो खावलायनो थाबाय। बेयो 5,000 लादो। जोङो बिनि थाखायनो फैदोंमोन जे जोंनि थाइखाजरा दालाइसा आफादनिफ्राय नायसंनो होननानै फैदोंमोन। जोङो दा बिनिफ्राय नुफैबाय जे थारैनो बेमारिया खोब गम्भीर भाबैनोमोन आरो बेबायदिनो जोङो सानदों जे जोङो बेबायदि आखायाव थाखा फैसा लानानै फैयाखैमोन आरो मिन्थिखागौ जे जोंनि एबसु आफादा थारैनो थाखा फैसानि बिगोमा एबा जों सरकारनि मानसि बे नङा। जों अब्लाबो जे जों मा इउनिटनि नामावहाय ओरैनो थरनैसो मुलि बायनानै जानो थाखाय जों 2,000 रां गथायनो नागिरदों आरो बिनि दारैनो जेन' एसेसो हेफाजाब जानाय बायदि आरोखि। दा बेखायनो आं खावलायदों जे जोंनि इउनिटनिफ्राय जे सामान्य भाबै 2,000 रांल' जे गथायनो हादों बेखौ जेन' दुखु लाया आरो जेखियानो जादों मानो जे आसा खालामदों जे दहायनो जोंहा चेयारमेन सारा खावलायनाय बायदि गामिनि न'खरफोराव थानाय गामिनि जे खाथि खालायाव जाखिनि एसे होनो हाथावथाव बिथिंफोर दङ, जेरैहाय दहायनो जोंहा चेयारमेन सारा होनबावखादों जे बहाय न'खरनि गासैबो जे धोनखौ हरनांगौनि गोनांथि गैया, जास्ट नोंसिनि आग्लायनानै थानाय एसेसो हेफाजाब होनो हायो नामा, नैबेबायदि रांखौ जेन'बा जास्ट 100
दिनै जे दहाय फुंनि समखिनियाव जोङो जे टंसिदाङि गामिनिफ्राय मोनसे खबर फैदों आरो बे खबर फैनाय बायदियैनो जोङो जोंनि थेकाजरा दालाइसा आफादनिफ्राय बे टंसिदाङि गामियावहाय फैनानै नुफैदों एबा नायसंफैदों जे थारैनो नंगौ जे बेवहाय गंसे न'खराव खोब लोमजानानै दङ जे न'खर बिगोमाया बुंनाय बायदिब्ला थांनाय गोलाव समनिफ्राय लोमजाबोदों आरो बे गोलाव समनि लोमजाबोनायावहाय दिनैहाय न'खरनि अबस्थाया खोब गाज्रि जानायलाय रांखान्थियारि बिथिङाव गोग्लैसोनाय जानायलाय दिनैहाय गोजौ लेभेलनि डक्टर जेरैहाय MBBS फोरनो देखायनो हायाखै जेरै न'खर बिगोमाया फोरमायनाय बायदिब्ला बिसोरो खाथिनि फार्मासिस्टफोरनावहाय मुलि जानानै थाबोदों आरो बेबायदियैनो दिनैहाय बिनि हालोदा फ्राय गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांदों दा बेखौनो खबर लानो होननानैहाय जों दिनै थेकाजरा दालाइसा आफादनिफ्राय फैनानै नायसंफैदों आरो नायसंफैनानै जों नुनो मोनदों जे थारैनो न'खरनि हालोदा खोब गाज्रि दा बेनिखायनो जोङो नायफैनायजों लोगोसे मोनसे मा खालामदों नायसंनायनि दारैहाय जोङो नोजोर खालामनानै नुबाय जे खोब हालोद गाज्रि आरो देहाया खोब गाज्रि आरोखि बिनि थाखायनो जों मा खालामदों दा जोंनि थेकाजरा दालाइसा आफादनिफ्राय एसेसो माने थरनैसो मुलि बायनानै जानो थाखाय जोङो बिथांनो रां अनसुंथाइ होदों थोजासे नङाब्लाबो दा बे निउस पर्टेलनि दारै आं बेखौनो बुंनो सानदों जे दिनै बे गोग्लैसोनाय न'खर एबा बेमारि न'खरखौ एसेसो हेफाजाब होनो थाखाय जेन'बा गामियारि व्यक्तिफोराबो जेन' एसेसो हानायखिनि रां हेफाजाब होयो लोगोसे आङो बेखौबो खावलायनो सानदों जे बे पर्टेलफोरनि गेजेरजों जेन' जोंनि जे सोलिफु सरकार बे सोलिफु सरकारफोराबो जेन' एसेसो हेफाजाब होनो हायो जोंनि बे गोग्लैसोनाय न'खरखौ जेन' बेमारनिफ्राय आरायग' मोनो आं बेखौनो जोंनि दालाइसा आफादनि जानानै खावलायनाय थाबाय बेयाव नुजाफैनायनि मोनसे गुदि थांखियानो जाहैदों दिनै बे न'खराव जोङो सासे व्यक्तिखौ बेमाराव गोग्लैसोनानै दङ आरो बेखौ सिकित्सा खालामनो थाखाय बिहा थाखा फैसा आखायाव गैया बेफोरखौ जोङो मिथिहैदों मिथिहैनानै हालोदा माबायदि बेखौ नायनो थाखाय जोङो नैबे टंसिदाङि गामियाव नुजाफैनानै जोङो नुनो मोनबाय दिनै अमा बायनो नंगौ बे व्यक्तिया गोबां सैसोनानै दङ खिन्थु मोजां सिकित्सा बिसोरो लानो हायाखै मानो होनना बुङोब्ला बिसोर खामला मावनानै जायो आरो जेसेबां बिसोरो गावसोरखौहाय न'खरखौ खुंलांनांगौ बेखौ लानानै बिसोरो गावसोरनि सक्तिनि बांसिन देहाखौ बाहायनांगौ जानायाव बेबायदिनो गोबां देहाफ्रा गेरेबसानानै दङ बेखौ नुनानै जोङो बेहाय VCDCनिफ्राय जा हायो जोङो फैसा एसे होनाय जाबाय 4,000 जोङो होनाय जाबाय आरो बेजोंनो लोगोसे गामियारि मानसिफोरखौ जोङो खावलायदों गामियारिफ्राबो अननानै 5,000 होनाय जाबाय गासैजों दा दिनैहाय मथा मथि 11,000सो बायदि फैसा जमा जादों आरो बेजोंबो सिकित्सा जथेस्थ' जाया जोंनि बे बिटिआर हालामाव जेसेबांनाखि जोंनियाव खमथाव थानाय सासकफोर दं आरो जि व्यक्तिफ्रा जे गावहा थोजासे रांखान्थिफोर दङ अननानै बे न'खरनि थाखाय बे बेमारनि थाखाय गरसे गरनै दान होनानै बिनि जिउखौ रैखा खालामनो हायो आरो बेखौनो आङो थेकाजरा VCDCनि जानानै जोंनि बिटिआर हालामनि साफ्रोमबो गेदेमाफोरनिसिम आं खावलायनाय थादों आदै मिहि नार्जारिनि जे हिन्जाव गान्थुरि नार्जारि मादैया जे लोमजानानै गोब्राब जानानै दङ बे मादैनि लोमजानाय जे देहाया गोबाव जाबाय बेनिफ्राय फैनानै मास मोनसे जे सप्ता खनसेनि बारा जाबाय गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन जानाया दा मादैनि जे देहाया उदै देरनायनि बे लामायावबो फैबाय दा बेखौ लानानै जोङो मैयाहाय गामिनि रायजो राजाखौ लानानै आङो गावबुरा जानानै गामिनि माखासे दैदेनगिरिफोरखौ लाफानानै जे मादैनावनो फैनानै रायज्लायफैदोंमोन दा बेजों रायज्लायनायनि गेजेराव जोङो दा सरकार दं हिसाबै जोंनि बे थेकाजरा VCDC प्राइमारिनि आन्दाराव जोङो दङ दा बे हिसाबै जोङो थेकाजरा VCDCनि चेयारमेन सारजों लोगोसे दैदेनगिरिफोर फैफादों हांख्रायनाय हिसाबै आरो बेजों लोगोसे जोंनि थेकाजरा जे इउनिट एबसु फरायसा आफादखौबो जों हांख्रायहरदोंमोन बिथांमोनाबो जे दिनै हांख्रायनाय मथे जे फैबाय जोंनि हांख्रायनाय मथे फैनायनि थाखाय आङो सारमोननिसिमबो जे गोजोननाय थाबाय गोजोननाय जासिदों दिनै जोंनि हांख्रायनाय बायदियै जोंनि बे
बेमारिखौ नायफैनायाव मदद होफैनायनि थाखाय दा हांख्रायनाय लेखा दिनैहाय सारमोनाबो गावसिनि जा हायो अनसुंथाइ होलांबाय अनसुंथाइ होनायजों लोगोसे जोंबो दिनैहाय रायजो हिसाबै एसे जोङो बे बेमारिखौ नायजानो थाखाय अनसुंथाइखौ जों दिनै गथायबाय आरो बेजों लोगोसेनो आङो खावलायनो लुबैदों दानि जे सोलिफुबाय थानाय सरकार दा इउपिपिएल सरकार बे इउपिपिएल सरकारनिफ्राय जोङो बे बेमारिखौ नायनो थाखाय जाहाथे जोंनि नैबे देरहानानै थांनाय जे MCLA सार रन्जित बसुमतारी सारखौबो जोङो बे बेमारिखौ नायनायाव जे मदद सापर्ट खालामगोन आं बेखौ खावलायनाय थाबाय आरो बेजों लोगोसेनो मेडाम बिना गयारि जे मेडामखौबो आङो गोबांथार गामियाव मेडामखौबो नुबाय बेमार जानानै गोग्लैसोनानै थानाय स्टेन्ड बाय स्टेन्ड जानाय गासैखौबो बिथिंनिफ्राय लानानै जे मेडामाबो गोबांथार हेफाजाब होबोदों बे हिसाबै जों इउपिपिएल हान्जानि जे सरकारजों लोगोसे मेडामखौबो जोंनि बे थंसिदाङि गामियाव फैनानै जे मादैनि बे देहाखौ नायफैयो आं बेखौबो गावबुरा जानानै आङो खावलायनाय थाबाय आरो बेजों लोगोसेनो मोनफ्रोमबो गामियाव जे अनखावरि दङ अनखावरि रायजो राजाफोरा बे मादैनि जे हालोदनि गेजेरजों जानानै जब्रा जानानै थानायनि जे देहाखौ फाहामनो थाखाय जा गरसे गरनै 10 थाखा 20 थाखा सोनानै हरो होननानै आं बेखौ खावलायनाय थाबाय दा जोङो बे मादैनि जे एकाउन्टखौ जोङो होगोन दा बे एकाउन्टखौ नायनानै जे रायजो राजाफ्रा अननायनि गेजेरजों एसे एनै अनसुंथाइ हरो आं बेखौ गामिनि गावबुरा जानानै आरो खावलायनाय थाबावबाय।